दा जोङो दाउजें हाजोआव फैदों आरो हाजोखौ नायनो वाव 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 बेसे समायना नायनो मोजां हाजो हाला बिराद दामान गोजौ गोजौ हाजोआ वा पापा रे मासे समायना नायलाय हाजोआ मासे वाव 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 नाय वाव वाव हाजोआ बेसे समायना नायनो मोजां हाजोआ बापा रे गाखोनो हानाय नङा बेयाव गोजौआव बे दैया हाजोनिफ्राय बोहैयो दै जिरि जिरि समायना नायनो मोजां नै माथो दैया गल'-गल'-गल'-गल'सोलै दैयालाय दायो जोंनि आसामाव जोंनि उदालगुरिफोराव गरम माने बे हाजोआव दाउजें हायबोला बिराद थान्दा मोनायाव कम्बल जोमना नाङो बेयाव बे हाजोना जोंनि उदालगुरियाव बिराद गरम आरो बे दाउजें हाजोआव थान्दा नाङो बेयाव बेफोराव मोनाफोराव मैदेर थानो हागौ मैदेर रावबो मोनायाव बेफोराव थानो हाया सासे सानैबाबो बे हाजोआव रावबो बेरायनो हाया सोरबा जुमाय लोंनायफोरासो बे हाजोआवसो थाबायनो हायो बेरायनो हायो दा जोंफोरबायदि मानसिफोरा जलफोरा बेयाव मोनाफोराव थाबायनो हाया रावबो बेयाव मोनानि समाव बेरायनोबो हाया थाबायनोबो हाया मैदेर थागोन बेयाव मैदेर हेल' एल'ग्राजों आंजों जोङो दाउजेंआव एसे सान्दा दुगैहैनो थांनो नागिरदों एसे एल'नांफैनोसै दाउजेंआव जोङो दा साहा बागान सेरजों बाइक सालायगासिनो दङ बे साहा बागाना एल'ग्रामोननि आं सिगाङावनो खिन्थाखादोंमोन नोंथांमोननो एल'ग्रामोनहा साहा बागान दङ रबार बागान दङ आरो अमानि फार्मबो नोंथांमोनहा नुखाबाय सिगांनि भिडिअ'आव जों दा दाउजेंआव थांनोसै वाव दाउजें वाव दाउजें होनोसै साहा बागान गेजेर जोङो बाइकजों सालायलांगासिनो दङ दाउजेंआव थांनो बेबो एल'ग्रामोननिनो साहा बागान दाउजेंआव थांग्रा लामाखौ बानायगासिनो दङ सीसी ब्लक जाबसिगोन मोजां जासिगोन थांनाय फैनायनि प्रब्लेम जानाय नंला जेब्ला बे लामाया कमप्लिट जागोन अब्ला कुन्दरबिल गामि होनो बेखौ नेपालिनि गामिनि मानसिफ्राबो नै दखान होहांबाय दाउजेंआ बेनो नायनानै सालायदो ओरै इलेक्ट्रिक खुन्थियाजों ओरै सालायबाय इलेक्ट्रिक खुन्थियाजों एल'ग्राया सालायनो गिबाय मानो होनबा नै दालाङा बायनायसो रिपन ब्रादारखौ सालायहोबाय जोंना एल'ग्रा ब्रादारा गिनानै साखा खब्रै गारिबा बे दैजोंनो सालायसोमनांगौ जोबोद समायना नुखायो नोंथांमोनहा लामाखौबो नुनो हाबाय सीसी ब्लक जाबसिगोन बानायगासिनो दङ कमप्लिट जायोबाथ' गारि मटर थांनाय फैनायनि जेबो सिन्था गैलिया फार्म हाउस बानायगासिनो दङ गेस्ट हाउसबो कमप्लिट जाथ'वाखै देनां बेयो कमप्लिट जायोबा भारा लानानैबो थाफैनो हागोन बयबो सिनायजोबथारो एल'ग्रा फंबायखौ नुनाय लोगो लोगो एल'ग्रा होननानै गाबज्रिजोबो बयबो बिराद फेमास जाबाय माइयाबो जि सोमखोर देरगासिनो दङ नोंथांमोनहा नुनो हागासिनो समायना दाउजेंखौ हाजो दङ नै लामाया बाहायनो जोबफैगोन बेनो लास्ट बेनिफ्राय लामा जानाय नंला हाग्राबारि जागोन अफ रड गोबांथार सेंग्रा सिख्लाफोर फैयो बाहाय पार्टी जानो बा दखानबो होफैबावबाय माथो दाउजेंआव मा मोनो फंबायमोन
चिकेन पक'रा ओमफ्राय बिदिनो चाउमिन मैगि दावदै मोजां जाबाय दे बरिया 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 जोंनि नाफामानो दखान होनायनि थाखाय मोजां जाबाय दे बरिया जानाय लोंनायनिबो सिन्था गैला दाना जोङो दा एसे हाग्राबारि गेजेरथिं सालायबोगासिनो दङ साहाथिं भुटान बर्डारनि खाथिसिनाव जोंमा फंबाया बाहायनो फैनानै भिडिअ खालामफैदोंमोन नैबे दैयावनो ना दाउजें ना औ दैखौ मारै होनामोनलाय नोङो बे दैया हाजोनिफ्राय बोहैयो दै जिरि जिरि समायना नायनो मोजां नै माथो दैया गल' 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 गल'सोलै दैयालाय बिराद गल' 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 गल'सो दैया दिनै बांद्राय गल' गल' नङा औ आरो बे दैया बबेनिफ्राय फैयो होनदोंमोनलाय चाइनानिफ्रायसो फैयो होनदों नामा बे चाइना बै गोजान बे दैया बबेनिफ्राय फैयो मिथिया माहानिफ्राय फैयो चाइनानिफ्राय जानो हागौ चाइनाया जाबा बै चाइनाया औ भुटाना ओरैहाय बे भुटान बारबा चाइना मोनबाय नंनायाथ' नंगौ थिगानो नंगौ बेनिफ्राय दैया सान्दा नंगौना नङा दांनायनाय देनाय सान्दा ना दुगैनो हागोन ना हायाब्रा माबायदि सान्दा दैयाथ' सान्दालै सान्दा दै जोङो एसे साहाथिं दावखोबावनो नागिरदों गोबांथार मानसि फैनानै पार्टि खालामफैयो बाहाय बाइक खि बाइक गारि खि गारि नुनो मोनगोन नोंथांमोनहा सेटारडे सानडेआवथ' रासिन जाबावो मानसिफोर फैनाया बेनिफ्राय गारि सोनो हानाय नंला नामाथाय ना गारि सोनो हानाय नंला ना बेनिफ्राय हागोन सोनो हायो थाबायलांसै औ दे फंबाय पार्टि खालामफैदों बरिया दुगैखांबाय सान्दा नंगौना नङामोन दैया सान्दा ना माथो सेंग्राफोर गोजासो सिख्लाफोरबो गैया जों एसे साहाथिं दावखोबावनो नागिरदों बेबायदिनो फिसा फिसा जाम्फै खालामनानै लांदों आबादाव दै नांगौ माइ गायनायाव बिदिनो बायदि रोखोमनि आबाद मावनायाव दासान्दि दैया गोग्गो नङा एसे गुबुंले मानो होनबा सम सम अखा हाबाय थादों दैखौ बिदिनो रानै लांजोबो दाउजेंआ बेनो रायजो राजा नोंथांमोन अदालगुरि डिस्ट्रिक्टनि फेमास दाउजें दुगैगासिनो दाउजेंआव बयबो नै जों एकदम खर'आव फैथारबाय बाहायनोमोन ना वाव दाउजें होननाया बेनोमोन ना जायगाया बेनोमोन दा जोङो दाउजें हाजोआव फैदों आरो हाजोखौ नायनो वाव बेसे समायना नायनो मोजां हाजो हाला बिराद दामान गोजौ हाजोआ बा पापा रे मासे समायना नायला हाजोआ मासे नाय वाव हाजोआ बेसे समायना नायनो मोजां हाजोआ बापा रे गाखोनो हानाय नङा बेयाव गोजौआव दायो जोंनि आसामाव जोंनि उदालगुरिफोराव गरम माने बे हाजोआव दाउजें हायबोला बिराद सान्दा मोनायाव कम्बल जोमना नाङो बेयाव बे हाजोना जोंनि उदालगुरियाव बिराद गरम आरो बे दाउजें हाजोआव थान्दा नाङो बेयाव गरमबो नाङा बेनिफ्राय मैदेरा मानसिखौ गाथारोमोन होनदों नामा मैदेरा माने मानसि बुथारो बेनिफ्राय मोसाया मानसिबो जायो बै गरमाव मोसा दंसोयोना दा बे हाजो गेजेराव रावबो बेरायनो हाया मैदेर थानो हागौ आरो मैदेरा मानो मा खालामो मानसिखौ मैदेरा मानसि बुथारो आरो
टाइगारा मा खालामो मुसाया मा खालामो माने जोंफोर मानसि गोथांखौ जायो बै मैदेरा मानसि फुथारो आरो टाइगारा आरो मानसि जायो बेयो नंगौआनो थारैनो बे दाउजेंआव ना बिराद मैदेर फैयो फालो एखमबा 50 एखमबा 100 एखमबा 200 बेबायदि फालो मैदेर फैयो बाहाय हर थानो हाया जोङो केम्प साइटफोर खालामनानै हर थानो हाया आरो सासे सानैजों बेरायलाबायनो नाङा मा समाव मा जागोन जेबो बुंस'नो हाया हाग्राबारि मानो होनबा जिब जुनार थायो दा गेस्ट हाउस बायदि लुगासिनो दङ बाहाय कमप्लिट जाथ'वाखै नोंथांमोनहा सोरबाफोर थाफैनो गोसोबा थाफैनो हागोन उनाव जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला जोबोद समायना जायगा भिउखौ बिराद मोजां नुयो दैज्लां समाव साबसिन नुयो बेखौ मेसेङावबाथाय ड्राइ जायो दैयाबो रानो दैज्लाङानो माने बेस्ट टाइम आरो बाहाय फैनानै इन्जय खालामफैनो थाखाय गोबांथार मानसिफ्रा फैनानै दुगैफैयो आरो पिकनिकबो जाफैयो बेनिफ्राय पिकनिक जानो फैनानै बिदिनो जायगाफोरखौ बिराद लेथ्रा खालामनानै गालाङो बथलफोरखौ बुख्रुबो प्लास्टिक गालाङो पेपार प्लेट काप बिदि गारलाङो माने बिराद गाज्रि नुवाखै नै बेबायदि खालामनाङा आरो इसे समायना जायगाखौ जों बेबायदि फैनानै लेथ्रा खालामफैयोबा जोङो फैनोखौनो गोसोखौनो जानाय नङा जोङो दुगैनो फैदोंमोन नाथाय दुगैथ'लिया मानो होनबा दैया बांद्राय साफा जाथ'वाखै गल' दैनि बिराद खस्थ' जायो बिदिनो गाव गावबागाव जाम्फै बानायनानै राननानै लाङो दैखौ एल'ग्रा बिथांखौ आङो बिराद गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय बिराद पपुलार जाबाय आंनिफ्राय रासिन पपुलार जेरावखि थाङा मानो सिनायजोबो एल'ग्रा बाहाय थांदोंमोन दा नोंथांमोनहा गोबांथार मानसि लोगो मोनदों सेस लोगो हमनो फैजोबदों बिराद फेमास जाबाय माबार साबस्क्राइब खालामना होदो 50,000 खौ कमप्लिट खालामना होदो गावनि बिसि फिसा आरो न'खौ देखायगोन जाहैदों एकदम कालारफुल न'खौ पुरा माने गोदान कालार होखागोन जाहैदों रं कालार होनानैसो न'खौ देखायगोन ना थेंक इउ ओमफ्राय नै ब्रादार मोनहाबो एल'ग्राखौ लोगो हमनो फैबावबाय नुवाखै ओरैबायदि फेमास आंखौबो ना फार्स्टथ' बेखौसो आंनिफ्राय पपुलारसिन जाबायलै ना थेंक इउ माने बेना गोसोआ बिराद बिल्डार ना गोसोआ बिराद गिदिर बेना मानसिया बिराद हार्ड वार्किं न'आव माहाजोन थाखा फैसा दं अब्लाबो लेजि जायाखै खस्थ' खालामो खानाय सिनो ना थाखा खामायो आरो लोगोसे दा इउटुबाव नाजागासिनो दङ नोंथांमोनहा बिथांखौ सापर्ट खालामनानै हो आरो जोंना रिफन दैमारि फंबायाबो बिराद हार्ड वार्किं खालामगासिनो दङ गोदान चेनेल खुलिबाय 1000नि बारा जाबाय साबस्क्राइबारा रिफन दैमारि हिन्दीयाव बानायो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना हो नायनानै हो जोबोद गोजोननाय मोनबाय बे दाउजेंआव फैनानै बे दाउजेंखौ सोरबा सोंनो हागौ बे दाउजेंआ बबे जायगायाव बियो अदालगुरिनि डिस्ट्रिक्टआव ना बेखौ आमजुलि एरिया होनो खुन्दुरबिल एरिया बे दाउजेंआव फैनोबा नोंथांमोनहा मोननै लामाजों फैनो हायो मोनसेयानो जाहैबाय हरिसिंगानि देउलगुरि चक मोनसेयानो जाहैबाय आम्बागाव चक नोंसोर सिदा साहाथिं सालायबोबानो जायो नोंथांमोनहा फैनानै बेरायफैनो हागोन मोजां जायगा खालि बेनोल' माने फैनानै लेथ्रा खालामनाङा जायगाफोरखौ ना जाला लोंला खालामनानै बथलफोरखौ बुफायलाबायनाङा प्लास्टिकफोरखौ गारलाबायनानै थानो नाङा ना दिनै जोबोद गोजोनबाय ना जोंहा जोंमा बसुमतारी बेनि नामा नाथाय गोबांथार मानसियानो दा एल'ग्रा होननानैल' गाबज्रियो बेनि अरिजिनेल नामा जोंमा बसुमतारी आरो इउटुब चेनेलाबो जोंमा बसुमतारीयानो नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामनानै होदो आंखौ बेरायहोनायनि थाखाय थेंक इउसै ना एल'ग्रा फंबाय आरो जोंहा रिफन दैमारि आरो फंबायमोनखौबो लोगो मोनफैबावबाय नै बाहाय फोजोबसै दे भिडिअ'खौ गोजोनथोंसै जय बर' हारिनि